उदै सादोंमोन आरो माबा हरनि 3थामोन बायह्रायाव ओंखारबाय आङो ओमफ्राय बायह्रायाव ओंखारनानै हाबबाय उदै साबाय दाना लासै लासै सादोंमोन नालाय ओमफ्राय मानो साखो होननानै सिरि थाबाय आं ओमफ्राय बारासाव बारा साबाय ओमफ्राय दाना सोरांबाय आरो सोरांनानै रावबोथ' गैया हौवाबो गैयामोन ओमफ्राय लेंनानै लायथां होननानै फिसालाखौ थां आयंमोनहा लेंनानै लायथां होननानै थोनहरबाय आं ओमफ्राय बिसोरबो सिखार गोदानमोन नालाय दाना थांबाय थांनानै गावनि मुलिखौ लानानै थांदों आरो खुरैयाव ओमफ्राय बेखौ खेबथाम दौबाय ओमफ्राय खेबथाम दौनानै दसे गोबाव थानानै हामबाय आरो गोबाव 7 माससो जाबाय दा सानाया गैला ओहो जेबो मोनला दा गिबियावनो खुलुमग्रोबाय साफ्रोमबो बिटिआर इउनिभार्सिटि इउटिउब चेनेलनि फेमिलि नोंथांमोननि सिमां दिनै मोनसे रादाब फोरमायहरथिनो नागिरबाय बे रादाबा जाहैबाय गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खबर एकदमबारे मोजां खबर होननानै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै होगोन मानोना नोंथांमोना दिनै गोबां माने साननिफ्रायनो ससियेल मिडियायावहाय नुबाय थादों जे अन्थाइनि दै मोननाय मानिकनि दै मोननाय बेबायदिनो कालागुन्द्रा मोननाय खासेवनि अन्थाइ मोननाय आरो बे अन्थाइनि दैखौ लोङोब्लानो देहायाव गोबाव समनिफ्रायनो जाबाय थानाय बै बेरामफ्रा गानाय किडनियाव अन्थाइ जानाया गानाय आरो बेबायदिनो गलब्लाडाराव अन्थाइ जानाया गानाय आरो बेबायदिनो देहा सोलेराव गोबाव समनिफ्रायनो जेनाखि गानो रोङै खुरु दादु बेरामफ्रा बे अन्थाइनि दैखौ लोंनाय लोगो लोगो गानाय आरो बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो सानाय बेराम जानाय बिएस बेराम बैफोर बेरामफोरा गानाय बेबायदि नोंथांमोना गोबां रादाब मोनबोबाय थादों ससियेल मिडियायावहाय बेबायदिनो आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान रादाब होनो नागिरलायबाय बेनो जाहैबाय अन्थाइनि दै कालागुन्द्रा दिनै चिरां जिल्लायावनो थानाय जेनाखि सान्थिपुर ओनसोलनि हालामनि सिङाव थानाय जेनाखि नांदरबारि बे गामियावहाय थेख्ला बसुमतारी आरो दरले बसुमतारीनि न'खरावहाय बे कालागुन्द्रा जेनाखि नैबे अन्थाइया बे न'खराव दिनै आरो फिन आरो उरखा जानानै फैफिनलायबाय मानोना बिथांमोना फोरमायनाय बायदि बा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायनाय बायदि बा जे बेखौ गोबाव समनिफ्रायनो सिगां बिथांमोना मोनदोंमोन आरो बेखौ भुटानाव खामानि मावहैनाय समाव बिथांमोना मोनदोंमोन होननानै मिडियानि गेजेराव बिथांमोना फोरमायथिनानै होदों मानोना बे अन्थाइया दिनै गोबां माखासे दिउसिगिरि आरो फुजारिफोरनि सिमां हामाङाव फोरमायनानै होबाय जाहैबाय जे बे अन्थाइनि दैखौ माने हरनो हासिगोन एबा बिलाइनो हासिगोन दा बेनो जाहैबाय जाय सुबुंफ्रा फोथायो बैफोरबायदि बाथ्राखौ फोथायो बैबायदि फोथायग्रा सुबुंफोराल' बेखौ लायनानै लोंनो हागोन आरो जाय बिथांमोना फोथाया बेफोरबायदि बाथ्राखौ फोथाया आरो बिथांमोना लायैयानो मोजां मानोना बे फोथायै सुबुंफोरा लायोबा बिसिनाव आरो मालाबाबो बे खाथिनाय नंखाया माने जायफोरनाखि सुबुङा फोथायो बिथांमोना बे माबाखौ लायनो हागोन आरो लायनानै नोंथांमोना लोंनानै आनजाद नायनो हागोन मानोना जों मोनदों जे जायगायाव दा अन्थाइनि दै होबाय थादों दिनै चिराङाव जों दाबनाय जायगा मोनसे बेंटलनि साखाथियाव मोनसे आरो दिनै बेंटलनि सा आरो सोनाब खना फारसे थानाय जेनाखि सान्थिपुर बे सान्थिपुरनि नांदरबारियावबो दिनै गोदानै मोनसे फिन अन्थाइनि दै होनो थांगासिनो दङ आरो बिदिनो जे नोंथांमोना नुबाय थादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिनै बर्नगावनि साखाथियाव थानायाव मोनसे आरो दिनै सेरफांगुरिनि खोलाहा फारसे थानाय बेयावबो मोनसे अन्थाइनि दै दिनै होगासिनो दङ आरो बे अन्थाइनि दैखौ लोंनानै दिनै गोबां माखासे प्रुफबो दिनै सुबुंफ्रा होबाय दा बैफोरबायदि प्रुफखौ जों मोननानै जों बेखौ रावबो जों फोथायावसिया जों रावबो थानो हानाय नङा जाय बेमारखौ दिनै खुनु डक्टरनाव देखायदोंब्लाबो डक्टरनिफ्राय 1000 बार मुलि जादोंब्लाबो लाख मुलि जादोंब्लाबो दिनै बैफोरबायदि बेरामखौ सोखानो हायाखै नाथाय बैफोरबायदि बेरामखौ दिनै नैबे अन्थाइनि दैयानो दिनै नोंथांनि जेनाखि फुराना जेनाखि बेमारखौ दिनै फाहामनाय बेफोरबायदि जों खौरांखौ मोननो मोनदों ससियेल मिडियायाव जों दिनै मोनदों जोंनि बर'नि जेनाखि गोबां माखासे ससियेल मिडियायाव दिनै फोसावबाय थानायखौ नुनो मोनदों जे बिथांमोननि जेनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय जे बर' हारिनि गेजेराव निस्सय माबा मोनसे इसारा होबाय बर' हारिफोरनि गेजेराव निस्सय माबा मोनसे बेमार आजारखौ सोखानानै जोंनि बर' रायजो राजा बा गासैबो रायजो राजाफोरखौ जेन' माने बिथांमोननो खांनो थाखाय बिथांमोननो मोनसे गोहो होबाय आइ आफाफोरा बेनिखायनो बे खौरांखौ जों मोननो हायो आरो जों फोथायनानै लानो हायो स' बेनिखायनो बावहाय खुनु धोरोम बासियालासे जायफोरनाखि सुबुङा फोथायो बै फोथायग्रा सुबुंफोरा थांनानै बे अन्थाइनि दैखौ लायनानै बिथांमोनहा लोंफैनो हागोन दा बिथाङा जेनाखि दरले बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदियैब्ला एबा जायनाखि अन्थाइ मोनदों बे बिगोमा न'खरा जुदि फोरमायनाय बायदियैब्ला बिस्थिबार आरो रबिबार बे मोननै बारायाव
हरनाय नङा बे बिस्थिबार आरो रबिबार बारनि अनगायै जायखिजाया माने बारायावनो थांबानो बेखौ नोंथांमोना अन्थाइनि दैखौ मोननो हागोन होननानै बुंदों आरो बे अन्थाइनि दै लाबोनायावहाय खुनु दाबि दावा गैया होनना बुंदों बेवहाय बथलसेयाव जेनेबा 200 थाखा होनांगौ 300 थाखा होनांगौ बेफोरबायदिनो जेबो मोनसे माबा गैया होनना बुंदों नोंथाङा दया धर्म बेवहाय जेसेबां जा होबोनो हायो बेखिनि होबोनायखौनो बिथांमोना गनायगोन होननानै बुंदों स' बेफोरबायदि सुजुग आरो सुबिदाखौ जोंनि रायजो राजाफ्रा माने नागारनो नाङा होननानै आं सानो आरो आं बेखौनो आङो रेकमेन्ड खालामनानै होबाय जे बे जेनेखि जे थेख्ला बसुमतारी आरो दले बसुमतारी न'खराव जेनेखि अन्थाइ मोन्दों एबा कालागुन्द्रा मोन्दों बेनि दैखौ जोङो लोंनानै जायफोरनाखि लोंगोन जेनेबा इसोरनि माने सायाव बिसास लानानै बिथांमोना निस्सय फाहामथायखौ मोनगोन आं बेखिनिखौनो आं रेकमेन्ड खालामदेरबाय आरो नोंथांमोन बयबो जायफोरनाखि बिसास लायो बिथांमोना लायनानै बे अन्थाइनि दैखौ लोंफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय आरोखि थेंक इउ बेखिनियानो लोगोफोर